खुलुमबाय, आं उदांस्रि मुसाहारि। बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 7 अक्ट'बर 2024। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड कटन डे महरै फालिनाय जायो। मुलुगनाङैनो खुननि गोनांथिखौ सिनायथि होनो थाखाय बेखौ मुलुगनां थाखोआव 7 अक्ट'बराव वर्ल्ड कटन डे महरै फालिनाय जायो। बुहुमनां फालांगि आफादा 2019 मायथाइयाव बेनिन, बुर्किना फास', चाद आरो मालीनि नाजानायाव बे सानखौ बुहुमनां खुन सान जागायदोंमोन आरो बै समनिफ्रायनो गासै हादोरा 7 अक्ट'बरखौ मुलुगनां खुन सान महरै फालिबोदों। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल डे अफ पिसफुल कमिउनिकेशन आरो इउ मेटार टु मी डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि जुवेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।